खुलुमबाय लोगोफोर स' दिनैनि मोनाबिलि समाव स' आं मोनसे दाबसे जायगायाव थांनो नागिरदों थ' बे जायगानि नामानो जाबाय देवबार बजार बेयाव जोङो दा लोखि फुजानि बोरै साजायदों बोरै साजायाखै बेफोरखौ नायनो थाङो लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर देवबार बजाराव बेरायनो फैदों बिराद मानसि दं बेयावबो देवबार बजारावबो दा फांसन जोबखांनाय लोगो लोगो नैयाव पर्दा देखायगोन लोगोफोर देवबार बजाराव थ' पर्दानिबो थिरांथा लाना फैदों बिसोरो बे कमिटिया बिथिं मा मा दङ बेफोरखौ नायलाबायनोसै ना मा खेला बियो मा खेल दं बिथिं हाबलाबायनानै नायखुरहैसै फैसानि खेलाया दावदैनि ना नैबे मा खेल बिलाय ओइथिंबो मोजां नैबे थांसै लोगोफोर मा खेल दं बेखौ नायजोबगोन आरोना दिनै दावदै मार्बलनि हाबनांगौ अबाव हाबनांगौ मडेला मोजांथार आरो खेला लाकिनिसो खोथा आरो बेयावलाय मा
बोसोराव दिनै खननै जादों आं खननै Saya logoफोर दायो देवबार बाजारनिफ्राय न'आव थ' लोगोफोर दा भिडिअ'आ एसेनोसै आंना थ' थेंक इउ बाय बाय